हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आङो खुमब्राजों दाउजों संनो नागिरदों। नै माखौ खुमब्रा बेनिफ्राय नैबे जाहैबाय दाउ। खुमब्राजों एसे ओमफ्राय आलुजों एवोना ओरैनो गाव गोजा एवो। बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। मोसागासिनोसो दं नो। बेखौ सुग्रोना लानोसै। बेखौ बाहाग मोननै खालामबाय आं नैबेखौ दा एवनोसै। गाव गोजाना आलु होयो नायनोसै। बेनिफ्राय नैबेखौ खुमब्राजों संसै आरो। बिदिबा सारायाबो दुंबाय नालाय आं माबा होनोसै थाव। खोमसि जाबाय दे लोगोफोर। बेनिफ्राय बेखौ देनानै लानोसै। सामब्राम गुफुर बानलु दुंबायहाय। लोगोफोर दाउखौ होबाय। बेनिफ्राय आङो सामब्रामखौ हरगोन। होनायखौ देखायखायाखै आङो देनानै लाखाबायमोन। बेनिफ्राय दङ सामब्राम पियाज बेबो रेडि। आङो संख्रि बेनिफ्राय हालदै जिरा गुरा खोमसिबाय ना अंधेरा होने के लिए माफी चाहते हैं दोस्तों। खोमसिबाय दे लोगोफोर। सरि बुंसैलाय। संख्रि हालदै जिरा होखांबाय नै। बिनि उनाव दसे थानानै देनायखौ होनोसै आं। बयबो मिथिखागौ खुमब्राजों दाउजों संनायखौ बयबो मानो रोङा जानो रोंखायो। नाथाय आं आंनि संनायखौ देखायबाय आरो लोगोफोर। जों मारै जायो नायलांदो लोगोफोर। बिदिब्ला बेनिफ्राय नै नैबे देनाय बेखौ हरनोसै आङो। दसे थाना बे खुमब्राखौ होनोसै। बेनिफ्राय बे खुमब्राखौ होनोसै। जाबायानो होबाय। नायदो लोगोफोर। बिदिब्ला आं खुमब्राखौ हरनोसै। नायलांदो दै। हरहांबायानो बेखौ होजोबना लानोसै। खुमब्राखौ होसनबाय नै दाउआ। बेखौ फिसाला जायो नालाय बिदि गोदा होनानै लाबोदों आरोना। मा होनो बेखौ ललिपप चिकेन ललिपप ना। दा बेखौ खोबहाबथ'नोसै एसे गोदौथ'नोसै। बिनि उनाव एसे संख्रि हरफिनगोन। गोथाव नुखाबायना जानो लोगोफोर। माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव लिरना हर दे। बिनि उनाव दा नैबेखौ एवगोन आं। गांखं आथिं बेखौ दा एवगोन। स' लोगोफोर नै खुमब्राया गोदौगासिनो ओरैजाय। बेनिफ्राय ओरै फारसे साराय जानबावबाय बेखौ एवनो थाखाय। दाउ आथिं खर' बिदिनो बिगुर दं आरो। आलु एसे होनोसै। बेनिफ्राय नै सामब्राम पियाज दरथाम खनसे हाखाबाय आं। ओमफ्राय बेनिफ्राय बेयाव देना लानोसैलाय। नै लोगोफोर खुमब्राया गोदौगासिनो दङ। एबारैथिं आं थाव होखाबाय। बेखौ एवनोसै। आलुखौ एवग्रोना लागोन आङो। नायलांदो लोगोफोर। बेखौ दा एसे दै होनोसै आङो। दै एसे हरनोसै।
जाथ'बाय मोनानि नालाय खोमसि मोनसेलाय लोगोफोर बांद्राय होआ एसे होनानै फोरानगोन मानो होनबा बांद्राय होबाथाय थावाना दै स'बनि जायो ओंखायनो बेनिफ्राय खोबथ'नोसै एबारनिफ्राय आं आलु एवहरनोसै नै आलुखौ आङो एवखांग्रोनानै लाबाय बिनि उनाव दाउखौ हमनोसै पियाज बांसिनसो संनांगौ थायो आङो मानो होनोबा मबाइलाव सेन गैया दाबो साबसक्राइबारबो बारायाखै वाच टाइमाबो बारायाखैना प्लिज अननानै साबसक्राइब खालाम नायलाबाय ओरैनो जायाबाबो हगारलाबायो संख्रि हालदै होनोसैलाय आथिंनि खामानि नमक हल्दी बेनिफ्राय जिरा गुरा एसे हरनोसै खोमसि जायो दे लोगोफोर अननानै प्लिज संनाय लोगोफोर बिदि जाबाय बेनि उनाव आङो आलु होनोसै बेहाय आलु होनोसै आङो देराय होननायखौ हरखाबायमोन आं देखायनाय जायासै जास्ट आलु होनोसै ओरै खुमब्रायाबो गोदौगासिनो दं आङो दा आलुखौबो होनोसै दे दाउआवहाय आलुखौबो होबाय आलुखौबो होबाय आङो स' गाइस बेनिफ्राय दै एसे होनोसै दै हरबाय एसे खोबहाबनोसै खुमब्राया मा रोखोम जानानै दं खुमब्राया गोदौगासिनो मोननोसै आरो बावफुनला खुमब्राया संनाय लोगोफोर खुमब्राबो मोनबाय बेनिफ्राय खुमब्राया माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै ओरै आलुजों दाउजोंआबो मोनबाय स' माबायदि मोनखो लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना हो नायलाबाय जाबाबो जायाबाबो हगारसाबो स' बेबो मोनबाय जेबो मोनबाय स' जानोसै गोथावनो स' बिदिब्ला आङो बिदाय लानोसै थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर स' बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल